खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम आं दिनै बर' रायजो राजानि गेजेराव दिनै बर' हारिनि राजनितिक दैदेनगिरिफोरनि उन्दुनानै थागोमालाबायनाय लामा सामा गारि गुरा थेन्थ'मानानै थागोमालाबायनाय बिसिनि आं फंनैसो बर' रायजो राजानि सिगाङाव आङो फोरमायनो दिनै गुवारै फोरमायहरनो सानदों। गिबियावनो आङो फंनैसो रायजोनि सिगाङाव बा आंनि चेनेलनि अनसायगिरिफोरनि सिगाङाव आंनि चेनेलनि अनसायगिरिफ्रा जुदि आंनि भिडिअ आंनि बुंनाया जुदि नायजायोबा गनायनानै लागोन आरो भिडिअखौ शेयार खालामना होगोन होननानै आरो जायफ्रा दिनै राजनितिकनि दैदेनगिरिफोरखौ दिनै इसोर साननानै लाग्रा बिथांमोना दिनै सोरबा लिडारखौ बुङोबा दिनै गाज्रि कमेन्ट लिरना हरग्रा बिथांमोना दानाय आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादखौ बर' रायजो राजाया इसोर बादि फालियो नाथाय आबसु होनना बुङोबा दिनैसिमबो बर' बोराय बुरै रायजो राजा दिनैसिम फोथायो नाथाय लिडारफोरखौ दिनै बुंनो गोनां जादों। लिडारफ्रा नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ दिनै माखासे रायजोनि माखासे थांनानै थानायाव आलाय सिलाय खालामलाबायदों। दिनै माखासे आबसुनि इउटुबनि गेजेराव बा सोरबा ससियेल मिडियानि सिगाङाव जुदि सोरबा आबसुनि जानानै सोरबा आबसुखौ बदनाम खालामनो सोरबा जुदि कमेन्ट हरग्राफ्रा अब्ला सासे आबसुनि मानसिया जुदि गाज्रि कमेन्ट लिरग्रा मानसिया बे गाज्रिसो होमबा सोरखौबा जुदि माखासे सोरबा लिडारखौ रायनायाव जुदि बे लिडारा जुदि गोरोन्थिखौ मावदों बिनि थाखाय जुदि बुंनायाव जुदि बे गाज्रि सोदोब लिरना हरग्रा सैथो मोजां मानसिमोनबा बे ओरैसो जागौमोनलै फंबाय नैबे रावा ओरैसो जागौमोन होननानै लिरना हरगौमोन नाथाय जों बर' इउटुबारफोरनि जों दिनै कमेन्टफ्राव नुयो जाय आबसुनि कर्मिफ्रा गाज्रि कमेन्टसो लिरना हरो होमबा दिनै आबसुआ बदनाम जानानै जायाखै जाय आबसुनि जानानै जायफोर गाज्रि कमेन्ट लिरना हरग्रा बेखौ आबसुफ्रा फानैसो सैथो बर' हारिनि आबसु होननानै बयबो जोंबो सिबियो आंबो सिबियो 13 थारिखनि जि सरकारनि सिलिंखार खालायनाय जि जाथाय बिनि सायाव दिनै आबसुआ दिनै बाहागो लादों आबसुआ आरो साहित्य सभाया बाहागो लादों सावरायदों बेयाव बयबो गोजोनदों दिपेन बर'आ बाहागो लादों बेयाव बयबो बरायदों गासिबो सावरायनाया गासिबो जाफुंथों होननानै लोगोसे सोरबा साहित्य सभानि सोरबा आबसुनि थाखाय बे मेला जायाखै सोरबा माबानि राजनितिक लिडारनि थाखाय जायाखै बर' हारिखौ गिख्रंदों माब्रै गिख्रंदों होनना बुंबा जेब्ला 13 थारिखनि उननिफ्राय बर' इउटुबारफोरनि बर' ससियेल मिडियाफोराव नुनाय लोगो लोगो लैहोर उन्दै गेदेर गासिबो बोराय बुरि गासिबो जाय मानसिफ्रा न'आव जेन थेन गावनि बारियाव नायथिंनोल' हानाय मानसियाबो गावनि देहाखौ गोख्रों खालायनानै जाथाय जानाय जायगासिम मोदै गफैदों दिनै बे मोदै गनायखौ दिनै सोर मिनिदों दिनै राजनितिकनि लिडारफ्रा मिनिदों मिनिग्राफ्रा बे जाथि फानग्रासो दिनै खैफोदनि समाव बयबो हेफाजाब होदों आरो होनायनि बयबो लैहोर हर सान सानजा सदियानिफ्राय ओरै संकसनिफ्राय उन्दै गेदेर बयबो दल हंगदनखौ नेयालासिनो बा दल हंगदननि माखासे सोमखारिलायनायफोरखौ जालदाब गारनानै हेफाजाब होनो दिनै लैहोर फैनायाव उन्दै गेदेर बोराय बुरि फैनायाव दिनै सरकारा गिख्रंदों बर' हारिया थारैनो खौसे दं आरो बर' हारिखौ जुदि माखासे भुल खामानि मावोबा सरकारनि माखासे खामानि मावनो नाजानाया थेर बेथेर जागोन आरो सरकारखौ सालायलांनो हानाय नङा आरो बिजेपि सरकारा जिबायदि 20-30 बोसोर जि माने टारगेट लादों बर' हारिनि खौसेखौ नुनानै जोंनि जि आखु जोंनि जि भुल बे भुलखौ जोङो सुद्रायनानै लाफिननांसिगोन जोङो दिनै जोंनिनो गोरोन्थि जाबाय होननानै दिनै बिथांमोना गावसोरनि पार्टी दल हंगदनाव दिनै सावरायलायनो गोनां जादों बा बुजिलायनो गोनां जादों नाथाय ससियेल मिडिया बर' इउटुबारफोरनि सायाव सोरबा अफिसारा गोरोन्थि मावबाय बा जोंनि सरकारानो माखासे बेखौ भुल मावबाय होननानै निमाहा लायाखै नाथाय बर' रायजो राजानि गासिबनिबो हर सान लैहोर फुंनिफ्राय हरसिम हरनिफ्राय अखानायैनिफ्राय बिदिनो दिनैसिम बे जायगायाव बर' रायजो राजा बर'नि खौसेखौ दिन्थिनो हानाय लोगो लोगो सरकारा गिख्रंदों नाथाय राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा बेहाय माखासे
बारसोमदों जेरै खाजि एवबा एम्फौफोरा बारसोमा होनबा थिग बिदि बारसनदों। नाथाय राजनितिकनि दैदेनगिरिफ्राबो हेफाजाब होदों आरो जोंनि माहारियारि आफाद साहित्य सभा आरो आबसुनि जायफोर रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर हेफाजाब होनायाव बे सरकारनि मोनसे रायजो राजानि जि भुल खामानि रायजोनि सायाव मावदों बेखौ दिनै सरकारा सावरायनो गोनां जादों। बिनि थाखाय आबसुआ आरो साहित्य सभाया जि बाहागो लादों बे जाफुंसारनांगौ आरो जाफुंसारजासिम बिथांमोना दिपेन बर'आनो जा आरो साहित्य सभायानो जा गासिबो रायजो राजाया नोंसिनि उनाव दं आरो नोंसोर खामानिखौ मावफुंनानै होगोन आरो होनांगोन बेखौ आंनिफ्राय आं खावलायो। नाथाय जों दिनै नोंसिनि खामानि मावनायाव लिडार बर'फ्रा लिडार होबाय, नोंसोरखौ रायजो राजा नोंसोरखौ लिडार मावनो थाखाय नोंसोरखौ लामा दिन्थिबाय। नाथाय ससियेल मिडियाफ्राव सोंखारिफिननाङा। नाथाय लिडार जायोबा साफा सानैया रागानि खबाव नोंसोरखौ बखिनो गोनां जायो, रायनो गोनां जायो। नोंसोर बेखौ लिडार जानानैसो हजम खालायनो गोनां बायध'था जानांगोन आरो हानांगोन। बिनि थाखाय आं खावलायबावो बर' हारिनि गेजेराव दिनै बिजेपिनि सासे आसामनि सासे स्पिकारा गुबुन मोनसे प्रग्रामाव थांनानै बर'फोरनि खैफोदाव गाबनायखौ मिनिदों। बे मिनिनाया जाथि फाननाय। बे सासे बर'नि दैदेनगिरि होनना जों गनायनानै लानो हाया। खैफोदाव जुदि थांनानै जुदि बिसोरनि दुखु गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बिसोरनि जि माने सरकारा जि भुल खामानि मावनायखौ दिनै नुनानै गाबदों, मोदै गदों, थानो हायाखै। नोंथांमोना जुदि जायगायाव फैयालासिनो दिनै एसि रुमाव थानानै जुदि गिदिर गिदिर माखासे डाइलगखौ नोंसोर सानबाय थाबा जानाय नङा। नाथाय जाय मानसिफ्रा दिनै फैनानै बिसोरनि गाननाय जोमनाय बिसोरनि जानाय लोंनाय सुख गैया, गथ'खौ स्कुलाव जानो गैयाबाबो बर' न'खरा एसेबाबो फोरोङो। नाथाय स्कुलनि ड्रेस पार्टिफोरखौ सुनानै बा ड्रेस पार्टिफोरखौ गथ'फ्रा गानलांनो स्कुलखौ बन्द' खालायनो गोनां जादों। बिनि थाखाय दिनै बर' जायफोर मेलेमजिबिफ्रा जायफ्रा गोदोनि आबसुनि बारग' दैदेनगिरिफ्रा आरो माखासे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा नुनानै दिनै गाव गाननाय जिखौ लामनो थाखाय जायगा गैया। गावसोर ओंखाम रायजो राजानि जि हेफाजाबाव मदद होनायाव जा माने बिसोरनि जानाय लोंनाय सहाय होनायाव जानानै दिनै बिसोर खिनो जायगा गैया। अबाव खिगोन? जाबाल' जानाय नङा, हासुनो जायगाबो नांगोन, खिनो जायगाबो नांगोन, दुगैनो जायगाबो नांगोन। दिनै दुगैनो, दै लोंनो, मोखां सुनो जायगा गैया। अब्ला दिनै बर' रायजो राजा गाबगोन ना गाबा? नै बेखौ बिस्वजित दैमारिया दिनै जाथिखौ मिनिनानै दिनै फानदों। बर' रायजो राजानि दुखुआव गाबनायखौ दिनै मानो फानखो? सासे लिडार मोनब्ला नोंथाङाबो थांनानै मोदै फुगारनांगौमोन। बेखौसो आंनिफ्राय बुंगोन आङो। दिनै बर' इउटुबारफ्रा दिनै लैहोर लैहोर दिनै जि हारिनि थाखुमाना थानाय खना खनला बेराम सेराम जि राजनितिकनि लिडारफ्रा गिदिर गिदिर डायलग होयो मालाबा अबा मिटिंफोराव, उमुक जायगायाव जोङो आथिं गैयैखौ जों आथिं सोना होबाय, सोरबा मेगन गैयैखौ जों मेगन सोना होबाय, सोरबा बिखा गैयैखौ बिखा सोना होबाय। अनेक माने माखासे राजनितिकनि मिटिंफोराव बिदिनो राजनितिकनि लिडारफ्रा डायलग होयो। बेखौ बर' रायजो राजायाबो बुजियो। नाथाय जायफ्रा थानो हायैयाव दिनै बर' इउटुबारफ्रा दिनै हारिनि जोंनि हारिया दिनै राजनितिकखौ देरसिन साननानै बर' रायजो राजाया लायामोन। नाथाय उपेन्द्र ब्रह्मआ बुंलांदोंमोन जेब्लासिम जोङो गावनि हायाव दिदोमै गसंनानै थानो हानाय जा मोन्थाय गैया, दिदोमै जों दिनै लावथि गंसे लानानै जों दिनै गावनि हायाव गसंनानै थानो हाया, अब्ला जोङो उनथिं फासयनानै उनथिं जों माथो होनो जोंहा सम गैया। नाथाय जों दिनै गावनि हायाव जों दिनै लावथि गंसे सिखावखौ जोङो दिनै बुनो होननानै लावथि लानानै थायोबा जोंखौ जाय नासयग्रा जाथिया जोंखौ उल्थासो सिखावखौ बेङोबा गावनि न' बिथायाव उल्थासो सिखाव होननानै दिनै हमनानै लांजायो आर्मि पुलिसजों। गावनि हायाव दिनै मोजां न' लुयोबा गावसिनि हा होननानै दिनै बर'फोरनि न'खौ सिफायो। अब्ला बर'आ उपेन्द्र ब्रह्मनि बुंनाय दिदोमै थानो मोननाय आरो रन्जन दैमारिनि जि बुंनाय जि रायजो राजानि सिगाङाव गाबखांनाय, दिनै उपेन्द्र ब्रह्मनि जा बुंनाय आरो रन्जन दैमारिनि जा बुंनाय बे खोथाया सैथो। रायजो राजाया जुदि बिसास सानोब्ला गावनि न' बिथायाव
सिखा गंसे लावथि गंसे लानानै सिखाव जम मास मोनसेल' बिनि गेजेराव नोंखौ उल्था सिखाव दाखायनानैसो नोंखौ आर्मि पुलिसा नोंखौ इनकाउन्टार खालामगोन बा हमगोन। मोजां न' लुयोबा नोंखौ सरकारनि हासो बियो फरेस्टनि हा होननानै नोंनि न' लुबाय थानाय टाइमाव नोंखौ गोसोखौ गाबखांहोगोन। बिदिनो बर' रायजो राजा दिनै मोजां न' लुनारबाबो मोजां दिनै बागान खालायनानै लानो गोसोबाबो गय बागान साहा बागान खालायनानै लानो गोसोबाबो सम सम सरकारा गिख्रं होनानै बर'फोरखौ दावगानो होआखै। सनितपुर बायदियाव सोरबा दा दिनै गय बागान खालामनो बिराद गोसो बिराद बागान खालायनो गोसो न' मोजां मोजां लुनो गोसो बर' रायजो राजाफ्रा दिनै गुबुन हारिनि दिनै राजखान्थि लिडारफ्रा सम सम बे थानाय बर'फोरनि हाया फरेस्ट लेन्ड हा होननानै सिगिबाय थायो। बिनि थाखाय दिनै मोजां मोजां न' लुनो हायाखै बर'फ्रा सनितपुर गुफुर बायदियाव। नाथाय बिनिफ्राय बे आवाजनिफ्राय जुदि जेब्ला बे हाया बर'फोरनि हा होननानै जेब्ला बुंगोन अब्ला बर'फोरनि न'खौ समायना रमायना गय बागान खान्थाल बागान बिदिनो अनेक बागान बर'फोरनि गेजेराव नुगोन। दिनै सोरबाया दिनै मोजां मोजां बागान समायना रमायना खालायनो गोसोबाबो दिनै सरकारनि बुंनायाव दिनै फासयनो गोनां जादों। बिनि थाखायनो आं खावलायगोन मोनसे दिपेन बर' साराबो आबसुआ दिनै खामानिखौ भुल मावाखै नाथाय बेक्तिगत बे माखासे खोथाखौ आबसुनि जाय मानसिफ्रा लिडारफ्रा नों दिपेन बर' ओरैबायदि बुंनानै रावबो बेखौ हाउसआव थोनाखै। बिश्वजित सारखौ दिनै हाउसआव बिजेपि लिडारफ्रा दिनै ओरैबायदि बुंनानै थोनाखै गावनि बेक्तिगत बे दिनै खुगानि राव। बिनि थाखाय बिसोरो दिनै गावसोर गोरोन्थि बुंदों होननानै गनायना लागोन नामा बिसोरो हाया। नंखाय बाखाय माखासे प्रग्रामफ्राव नुजाहैनो हायोब्ला खैफोराव मानो नुजानो हाया बर' लिडारफ्रा गुबुन एमएलएफ्रा गुबुन पार्टिफ्रा नुजानो हायोबा बर' एमएलएफ्रा मानो बर' हारिनि खैफोराव मानो नुजानो हाया बेफोरखौ बुंनांगौ आरो बेफोरखौ सोंख्रायलायनांगौ। जोंहा बुङा सानबाबो लिडारफोरखौ जों गाज्रि बुङा सानबाबो बर' हारिनि लिडारफोरखौ बुङा सानबाबो दिनै बायध'था बुंनो आंनो बुंदोंमोन। आं मालाबाबो आंनि जारिमिननि अनगायै आं गुबुन लिडारानो जा जिखुनु जाया पार्टियानो जा आं बुङा होनदों। नाथाय नुबाय थायो बिसोरनि रावफोरखौ नाथाय बुंनो बायध'था जायो। जेब्ला बिटिआर एकर्डआ जानानै फैनायनि उनाव आबसुनि लिडारानो जा राजनितिनि लिडारानो जा बुंदोंमोन एनडिएफबिफ्रा जेलाव रावबो गैला सासेबो गैला। बे समाव बर' इउटुबारफ्रा साफा सानैया बुंदोंमोन जोंनो बुंदोंमोन फार्स्ट एनडिएफबियाव जेलाव दंबावो होनना जों बुंदोंमोन ससियेल मिडियाफ्राव बा इउटुबनि गेजेरजों। नाथाय आबसु कर्मिफ्रा मा बुंदों नोंसोर सोर बुदबक सोर जाम्बा नोंसोरो रावबो गैला नोंसोर फाग्ला जग्लासो। नाथाय बर' इउटुबारफ्रा दिनै लैहोर जाथिनि नांनायाव दिनै सैथो नांग्राफोरनि थाखाय दिनै थानो हायैयाव दिनै ओंखारबोदों। बर' इउटुबारफ्रा दिनै अबे जायगायाव राजनितिकफोरनि बुंनाया सैथो दिनै रायजो राजानो दिनै मोगा मोगि दिनै दिन्थिनो थाखाय दिनै नुहोदों आरो रायजो राजा दिनै गनायनो गोनां जादों। रायजो राजाबो सानबायमोन एनडिएफबिफ्रा जेलनिफ्राय गजोबबाय आरो गासिबो लेंग्रा लेंग्रिनि माखासे नांगौ आइजें आइला बर'फोरनि माखासे न'खर खुंनायाव माखासे नांगौ बुस्थुफोरखौ मोनजोबबाय। नाथाय जेरैबायदि इलेक्सननि सिगां सिगां बुंनाय रावफ्रा सेरसेयाव 50 ग्रामबो खामानि मावाखै। बिनि थाखाय उननि समाव नोंथांमोनखौ बिनि एन्सारखौ होनो गोनां बायध'था जागोन। दा बेखौ लाजिथावना बाथ्रा एनडिएफबिफोरखौ जेलाव गैया होननाया दिनै जेलाव बोरै नुखो दिनै सोरनि थाखाय नुखो बर' इउटुबारफोरखौ दिनै राजखान्थि लिडारफ्रा दिनै टारगेट लादों। दिनै बर' ससियेल मिडियाफोरखौ बर' इउटुबारफोरखौ दिनै राजनितिनि लिडारफ्रा बुंनो हायाखैमोन। नाथाय दिपेन बर'आ लाजिथावना बाथ्रा दिपेन बर' खुगानिफ्राय ओंखारदों। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय रावखौ दिपेन बर' नोङो खोनासंनानै ला। बर' हारिनि खैफोदाव सोरबा खोनादोंबा बेखौ सोरबा सुबुंनो खिथानो हानायासो जोंनि देरहासारनाय। मालाबाबो अबेबा खोथाखौ मोनथिनायखौ जुदि लाखुमाना दोनोबा हारिनि खैफोदसो होननानै सोरखौबा जुदि बुनो थांदोंब्ला खोनादोंबा सिगां खिथागोरनानै सावरायलायनायासो देरसिन होननानै। नाथाय जोंनि गेजेराव दिनै नुदों सोङा हुसिया सोरखौबा सोरखौबा लावथिजों बुनाय सोरखौबा बुनाय। नाथाय बुयैनि सिगां दाया मा बेखौ बिजिरनानै सोरनिया गोरोन्थि बेखौ बिजिरनो हानायासो
मोनसे लिडारनि आखु आरो मोनसे पार्टीनि आखु मोनसे दल संगठननि आखु होननानै उपेन्द्र ब्रह्मआ बुंनानै जायफ्रा दानि आबसुनि लिडारफ्रा दिनै उपेन्द्र ब्रह्मजों दिनै थाफानो मोननाय मानसि सोर दं नाथाय बारग' आबसुनि सुबुं लिडारफ्रा दिनै बै समाव उपेन्द्र ब्रह्मआ सानसुमा खुंगुरमोननि माखासे आबसुनि माखासे बारग' दैदेनगिरिफोरनि खोथा मोनामोनब्ला मालाबाबो बियो बर' रायजो राजानि सरकारनि सायाव काउन्टार होआमोन। नाथाय जोंनि दिनै बर' राजखान्थिनि लिडारफ्रानो जा आरो माखासे जोंनि बर'फोरनि माखासे लिडारफ्रा मा खालायो जोंनि बर'नि गांनाय उखैनाय एप्लिकेसनखौ सोरनाव सोंना लिरो जोंनि जाय मानसि गाज्रि मोनग्रा राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनावसो सोङो सार नैबेखौ लिरजाना लिरजाया नैबेखौ दिल्लीयाव हरजाना हरजाया अब्ला जोंहा मा जानानै दं जों दिनै फ्राय बाखुन्दों राजनितिकनि दैदेनगिरिफोरनावसो बर'नि माखासे मेम'रेन्डामफोरखौ लिरनानै सोंनानै लिरो बेफोरो बर'नि मोनसे आखु जाबायना बर' लिडारफोरनि आखु जाबाय नाथाय बै समाव बर'फोरनि रायजो राजानिफ्राय बर' मेलेमजिबिफोरनिफ्रायसो सोंस्लुनानै हाउसाव लिरनानै बेखौ दैथायहरोमोन नाथाय जों नुदों दिनै खना खनला एसि रुमाव थानानै बर'नि माखासे मेम'रेन्डामफोरखौ लिरनानै राजनितिकनि दैदेनगिरिफोरनाव सोंस्लुनानैसो लिरो राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा दिनै गावसोरनो भुल मावदों गावसोर बे सोदोबखौ लिरनो होगोन नामा मालाबाबो होआ बेनि थाखायनो आं खावलायो दिपेन बर' सारनिसिम नोङो आबसुनि जि लिडार जों नोंखौ सनमान होयो आरो अराय सम आबसुनि नों लिडार जानानै नोङो खामानिखौ मावलांबाय थानो हाथों नाथाय गावनि व्यक्तिगतनि माखासे खोथाफोरखौ बर' इउटुबारफोरनि सायाव नोङो नोजोर लानाङा आरो बर' राजनितिकफ्रा बर' इउटुबारफोरनि सायाव बा बर' रादाब बुथुमगिरिफोरनि सायाव पार्सनेलि माने सोमखारिनायानो जाहैबाय टारगेट लानाय सोमखारिनाय टारगेट लानाया जाहैबाय जोबस्रांनायनि आवाज होनाय बिनि थाखायनो उपेन्द्र ब्रह्मनि जि बुंलांनाय सोरबाफोर माखासे इनाय अनागारि सोरबा जुदि आलाय सिलाय अबेबा लामा ससेयाव दानथारजादों बुथारजादोंबा बेखौ सोरबा लिरनो गोरोङा लिरनानै दोन लिरनानै बेखौ दाब दाब जायगायाव दैथायहर होननानै बै समाव खुनु निउस ससियेल मिडिया खुनु इउटुब सिउटुब बिदि गैयामोन नालाय उपेन्द्र ब्रह्मनि बुंनाय रावफ्रा सोरबाया जुदि आलाय सिलाय जुदि खालायजादोंब्ला बेखौ सोरबा लिरनो गोरोङा लिरनानै दाब दाब जायगायाव फोसावनानै हर बिसोर जोंनि हारिनि मोनसे गोसारनाय जोंनि हारिनि नासयजानायखौ बयबो मोनथिदों अब्लासो जोङो जोंनि गोसो गोरबोआव माने जाय सुबुङा मा जानानै थैदों अब्लासो जों दिनै मोनथिगोन बे मोनथिनायनि सायाव जों खिथेरखौ माबोरै होखारगोन बयबो मोनथिलायबासो होखारनो हागोन नाथाय जों दिनै गुवाहाटि बायदियाव जानाय जाथायाव दिनै बर' इउटुबारफोरनि थाखाय दिनै बर' रायजो राजाया दिनै लैहोर लैहोर हेफाजाब होफैदों बर' राजखान्थि लिडारफ्रा उन्दुनानै थानाया दिनै सिरि मोननो गोनां जादों दिनै लाजिनाय मोनदों बर' इउटुबारफोरनि बर' रादाब बुथुमगिरिफोरनि बा बर' निउसफोरनि सायाव बिनि थाखाय दिनै गाज्रि टारगेटखौ सोरखौ लादों बर' इउटुबारफोरखौ आरो बर' ससियेल मिडियाफोरनि रादाब बुथुमगिरिफोरखौसो गाज्रि गोसोजों दिनै सोमखारिनो लामा लाबाय बे लामा लानायानो जाहैबाय नोंसोरल' जुदि माखासे बे इन्डियानि माबाखौ नेम निथि इन्डियानि माखासे बुंनो माखासे राइटखौ नोंसोरल' मोनदों नामा बर' रायजो राजाया बा माखासे गुबुन हारिनि रायजो राजा जाम्बि जाम्बाया इन्डियानि माखासे नेम निथि माखासे रुलखौ मोनसे माखासे रावफोरखौ बुंनो मोन्थाय गैया नामा जोंबो इन्डियानि सोरबा लिडाराल' माने इन्डियानि सुबुं नङा गासिबो दिनै जोङो बुंनो हानाय मोन्थाय दं सासे सोरबा राजखान्थि लिडार जायोबाल' सोरबा माने आबसुनि लिडार जायोबाल' नंखाय बाथ्रा बुंनो हानाय बे नामा बेनि थाखायनो जियानो जाया मानो जोङो खैफोदनि समाव आरो माखासे खुगानि राव बेरखाङोब्ला जों बुंनो बाध्यता जायो बिनि थाखाय जोंनि बुंनायाव आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो बर' हारिनि खौसेनि नाजानायाव आरो बे खौसेया जाबाय जानायनिफ्राय एबार थाथ'नाय गैला बेखौ साननानै ला बर'नि राजखान्थि लिडारफोरनि सायाव आं बेखौनो आं बुंहरो बे बर'नि खौसेया मालाबाबो गावफिननो हानाय मालाबाबो हानाय नङा आवगायदोंसो बर'नि खौसेया थारैनो बर' हारिखौ सरकारा नंखाय राव बुंनानै आरो बर'नि माखासे राजनितिगिरिफ्रा दिनै हारिखौ फाननायखौ दिनै
नुबाय आरो नंमारगौ होननानै रायजो राजा गनायबाय। फुल खोथाखौनो सानना नायदो, जेलाव रावबो गैला, बिटिआर एकर्डजों गजोब्बाय होननानै दिनै सोरबा दिनै आबसुनि कर्मियाबो बुंदोंमोन, दिनै सोरबा प्रमद बर'आ बुंदोंमोन, दिनै इउटुबारफोरनि सायाव दिनै थाखुमानानै थानो हायाखै। बिनि थाखाय दिनै लाजिथावना आरो मा खोथा बुंबावनो, नाथाय आं बुंला सानबायमोन, नाथाय आङो मास मोनसेसो आं रायबावगोन बर'नि दैदेनगिरिफोरखौ आरो जायफोर आबसुनि जानानै गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनांगौब्ला बे आबसुनि मानसि नङा। आरो जाय मानसिया जुदि आबसुनि जुदि सोद्रोमाबा, गाज्रि कमेन्ट लिरनायानो जाहैबाय जातिखौ गाज्रि खालायग्रा मानसिसो। जाय जुदि आबसुनि थार मानसिबा बे कमेन्ट गाज्रि गाज्रि लिरग्रा मानसिया बेखौ आबसुआनो पानिश होनो गोनां बाध्यता जागोन। नामफ्रा एखे एखे जानो हागौ, सोरबा सोरबा नाम बुंनायाव आबसुआ गाज्रि मोननो हागौ। बे बिद्दाव ना सिद्दाव बेलाय आबसुनि मा जायो बेलाय, गाज्रि गाज्रि जों बहुत मानसिफोरनि कमेन्टआव जों नुयो। जुदि आबसुनि थारब्ला बेखौ बोख्लायना दोन, पानिश हो। सासे आबसुनि सासे फरायसा आफाद माखासे गोरों गोरा मानसिया दिनै सोरबा बर' इउटुबारा दिनै सोरबा थानो हायियाव फंफा फंनै दिनै सोरबा लिडारखौ पार्सनेलि दिनै रायनायाव बिसोर दिनै गाज्रि गाज्रि रायाखै। सोरबा दाउ सिखाव अमा सिखाव होनना सासे इउटुबाराथ' रायाखै, नाथाय दिनै सोरबा आबसुनि लिडारखौ रायनानै दिनै आबसुनि लिडारनि सायाव दिनै लिरनांग्राफ्रा मा हारिनि न'खराव रायलायथावै हाग्रा बारियाव रायलायग्रा रावजोंसो दिनै कमेन्ट लिरना हरो। बेखौ होमबा आबसुआ गनायना लानो हागोन बे आबसुनि बे कर्मि नामा? बेखौसो आं बुंगोन। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो। आरो अरायसम दिपेन बर'आ सैथो जि खामानि बुंदोंमोन, जों दिनै बर' हारिनि खैफोदाव जों दिनै जानाय लोंनायखौ सहाय खालायनो हायाखैब्लाबो अफिसियेलि खामानिखौ जोङो मावलांगोन आरो मावगोन होननानै जि बुंदोंमोन बर' रायजो राजानि हेफाजाबाव उन्दै गेदेर बयबो लैहोर लैहोर दिनै हेफाजाबाव दिनै बे जायगाखौ सावरायनायनि मोनसे महर मोनदों। बे महरखौ अरायसम साहित्य सभानि दैदेनगिरि आरो दिपेन बर' बिसोरो खामानिखौ मावफुंलांगोन होननानै बयबो मिजिंथिदों। आरो जाफुङोब्ला सावरायनाया नोंसिनि सायाव आलारि लगायगोन गोथार गोसोनि मानसि होननानै। जेब्ला सावरायनाया जाफुंगोन अब्ला दिपेन बर' आरो साहित्य सभानि लिडारफोरनि सायाव गोजोननाय नोंथांमोनखौ बरायगोन अरायसम, आरो अरायसम नोंथांमोननि मावनो नाजानाया जाफुंथों होननानै जों आलारि बाथिखौ जोङो अरायसम फोजोंगोन। आरो अरायसम राजखान्थिनि लिडारफ्रा नंखाय बाखाय राव बुंनायनिफ्राय जानगाराव थादो आरो सैथो खोथाखौ बुं, बेखौ आंनिफ्राय आं खावलायहरो। बिस्वजित सारखौ जोंहा बुंनो हानाय आरो रायनो हानाय आरो जों सोंखारिनो हानाय जोंहा मोन्थाय गैया, आरो बुंनाया जोंनि थाखाय लाजिथावना आरो जोंनिनो गोरोन्थि। नाथाय फिसा मोनसे प्रग्रामाव दे सोरबा दुखुनि समाव गाबनायनि थाखायसो दिनै जोंनि सासे गेदेरमा बिस्वजित सारखौ दिनै बुंनो गोनां जादों। बेनि थाखाय आं निमाहा बियो। पार्सनेलि आङो बिस्वजित सारनावबो आं निमाहा बियो, आरो जि गावसिनि पार्टिनि बिजेपिनि सिमबो आं निमाहा बियो, आरो बर' रायजो राजानिसिमबो आङो बिस्वजित सार आरो दिपेन बर'नि बुंनाय, बिनि सायाव बुंनाय आरो आबसुनि बुंनायनि सायाव आङो हाजासे आं निमाहा बियो। आंनि खोमा हमनानै रागानि खौआव आं बुंदों, नाथाय रायजो राजाया बिजिरगोन आंनि बुंनाया गोरोन्थि ना बिसोरनि बुंनाया गोरोन्थि। बेनि थाखाय अरायसम बर' इउटुबारफ्रा जै जाथों, आरो बर' रादाब बुथुमगिरिफ्रा आरो लिरगिरिफ्रा अराय बर'नि सान्थौगिरिफ्रा दिनै अरायसम बर' हारिनि गेजेराव थांनानै थाथों।